जे राजु कुमार ब्रह्म नार्जारि बे आदाखौ, जिहेतु आं बेसे सिनियर हिसाबै आं सानदोंमोन जे बिथाङा जुदि गेलेयोमोनब्ला टिकेट मोनोमोनब्ला बिथांजों फाइटआ बिराद मोजां जागौमोन आंजों, सेंग्राजों सेंग्रा नङा होमबा। खुलुमबाय। एक्सुवेलि जोंनि दलनिफ्राय जिहेतु आंखौ बिजाथि महरै फोसावनायखाय आङो गावखौनो गाव नंगौना नङा बारा बिसास खालामनो हायाखै। मानो होनना बुङोबा आं स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबैसो खामानि मावगासिनो दंमोन आरो जोंनाव गोदान दल हिसाबै बेफोरबायदि स्ट्रं केन्डिडेटबो गैथ'वा। आरो नोंथाङा आगोलाव 2019आव थांनाय बिसायख'थि गेलेखानाय हिसाबै बहुद एक्सपिरियेन्स दङ आरो नोंथांबायदि मथा मथि जोंनि दोलनि गेजेराव बिदि स्ट्रं केन्डिडेटबो गैया। आरो एमपि इलेक्सन गेलेनो थाखाय फेस मोनसे नांगौ होननानै आरो सबसे आङो नैबे खेथ्रआव जोबोद दुखु गोनां बुंनांगोन, जिहेतु आलदा दलनि बिजाथि हिसाबै बिथांखौ गसंहोआखिसै जे राजु कुमार ब्रह्म नार्जारि बे आदाखौ, जिहेतु आं बेसे सिनियर हिसाबै आं सानदोंमोन जे बिथाङा जुदि गेलेयोमोनब्ला टिकेट मोनोमोनब्ला बिथांजों फाइटआ बिराद मोजां जागौमोन आंजों, सेंग्राजों सेंग्रा नङा होमबा, बिराद इन्टारेस्ट थागौमोन। खिन्थु दिनैनि दिनाव जिहेतु आङो दा आंनि दलखौ लानानै लिड खालामगासिनो जे स्ट्रङै, दिनैनि दिनाव आं नुनो मोनदों। खारन इउपिएल बिपिएफआव आं आगोलनिफ्राय बुंबाय थादों बेबायदि फिटेस्ट केन्डिडेट गैया नुबाय आरो बिथांमोननि देरहानाया मालाबाबो जानो हानाय नङा, फेलें जागोन आरोखि। खारन बेयाव साक्सेसफुल जागोन। आरो एक नाम्बार पइन्टआ बिसोरनि उइकखौ आं बुंबाय थादों बिपिएफनि 2 घन्टा बा 3 घन्टानि उनावनो जोंनि पार्टिनिफ्राय जों एनाउन्स खालामगोन होनदों। आरो जोंनि दला आं बग्रिबारियावसो थांदोंमोन माबा मोनसे खामानिनि थाखाय, आरो लोगोफ्रा खालामना हरबाय जिहेतु नोंथांखौनो होनांसिगौ मानांगौ रायलायनायनि गेजेराव। दा बे खेथ्रआव आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों दलखौ लानानै। फैबाय थानाय दिनाव आं बुंदों जोंनि पार्टिनिफ्राय बे देरहानाया निश्चित। एक नाम्बार पइन्टआ मानि थाखाय देरहागोन मिथिगौ ना? बे दलखौ लानानै देरहानायनि खार'ना जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खेथ्रयै गोबां जनगस्थिफ्रा रागा जोंदों आरोखि, जे चिराङाव अलरेडि सासे सायख'जानाय सेलेक्टेड हिसाबै जे रोंगोरा आदा रोंगोरा नार्जारिया केन्डिडेट दंखायोमोन, माबा एमपि खामोन। आरो बे सामान्य फिसा जेनेबा डिस्ट्रिक्टआव मा हिसाबै जेनेबा आरोबाव एमपि केन्डिडेट सानै बिनिफ्राय होखो, बेखौनो आसरित मोनदों आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिया। दा गतिके बुंदों आरो बे खेथ्रआव फैबाय थानाय दानाव निस्सय जों एबार नोंथांखौनो जेरैखि जाया जोङो फिसा दलनिबाबो आगोलाव नोंथांखौ गेलेखानाय हिसाबै बिराद एक्सपिरियेन्स आरो जिहेतु नोंथाङा गोबां एक्सपिरियेन्स दं, बे हिसाबै नोंथांखौ जों जेरैखि जाया बारहोहरगोन बे खोथाखौ बुंदों आरोखि। दा आं बुंनो सानदों जे मानो होनना बुंबा आंहा सोरबा चिरां आरो बाक्सा बा क'क्राझार बेफोरबायदि खोथा फैया, खिन्थु बिसोरनि उइकखौ बेखौनो बुंदों आरो पाब्लिकफ्रा थासेयावबो बे डिस्ट्रिक्ट मोनसेयावनो जुदि सानै एमपि लाङोब्ला दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै डिप्राइभ जाबाय नामा, नैबे सोंलु नाम्बार सेथिया फैदों। ओमफ्राय दिनैनि दिनाव बुंनो सानदों आं हाजारखि गेलेया मानो एमपि गेलेयोबा मोनसे मानसिनि फेस नांगौ, पपुलारिटि नांगौ, सिनाय जानांगौ आरो लोगोसे स्ट्रं केन्डिडेट जानांगौ। बेयाव सोरबा हाग्रामा सोरबा प्रमदा जुदि सोंनानै जुदि बिसोर जै होनानै जेरखम एमसि एमएलए खौ नारखो हरनाय बायदि बेबायदि हाया एमपिखौ। एमपिया जाहैबाय फार्स्ट सिम्पिटि भटसो नांगौ आरो प्लास कमिउनेल भाब जायो बे माबाया एमपिनि खेथ्रआव। जाथि जनगस्ति गावबागाव रैखा मोनगोन ना मोना बे केन्डिडेटनिफ्राय खना बे खना बे खेथ्र एसे होयो एमपिनि माबाखौ आरो केन्डिडेटखौ। आरो सबसे इन्टारेस्टिं खोथाया नैबेनो, मानि थाखाय जोंनि दलनिफ्राय दिनै स्पस्त देरहागोन आङो बेखौ बुंनो सानो 100% बेखौ निश्चित बुंदों दिनैनि दिनाव। खारन बारे बारे बुंबाय थादों क'क्राझारनि खेथ्रआव जों खुनु इउपिपिएल बिपिएफजों जोंहा जेबो खोथा गैया, आन्थाइबा जों मोजां केन्डिडेट सबसे बेस्ट केन्डिडेटखौ जों नागिरनानै हरगोन, बे खोथाखौ बारे बारे बुंदों दे। खारन फिटेस्ट केन्डिडेट गैखायामोन इउपिएल बिपिएफआवबो, आरो बे थार जाबाय। आरो सबसे बे खोथाया आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि हिसाबै जों डिप्राइभ जाजोब्बाय, जोंनाव लिडार गैला होननाय बे खोथायाथ' सैथ' बाथ्रामोन नंगौ बे खोथाखौ। दा नोंथांखौ जुदि हराब्ला आरो जों रावखौबो हरनो हाला, खारन दा कंग्रेसनिफ्राय खोनादों आदा गर्जनखौ बिथांखौबो टिकेट मोनदों होननानै, खिन्थु बयबो बुंदों आरो आं गाज्रि बुंनो थाङा, बिदा गेदेर आं बेखौ मानियो गर्जन दाखौ लोगो मोनबा हायोबाय जोंहा बिदा फंबाय हिसाबै जेबो नङा, एज ए हिउमेन बिं हिसाबै जों सम्पर्क दं। खिन्थु खोथाया बाथ्राया जाहैबाय नैबेसो, कंग्रेसनि खोथा गोबां मानसियानो बुंदों आरो फेक्टर गैया। दा बे आदायाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो मानसि, दा फायदा आं नों स्पस्त खोथा दिनैनि दिनाव इउपिएल बिपिएफआ खुनु फेक्टरानो गैया देरहाथावथाव। खारन बिसोर चिरांजों चिरां सानै केन्डिडेट अख्लाबलायखाबाय आरोखि, बेयाव सुरमारखासै बिसोरो नङा होमबा, बिराद मिनिथावथाव बाथ्रा। आरो बाक्सायाव सानै केन्डिडेट सरनिया सानैबो हो, सोर थागोन सरनिया, सरनिया जाहैबाय सानै, खारन बेयाव टिएमसिनाबो सोरबा सरनिया आरो हिरा सरनियाबो होफिननो होनदों, होनो मोनो ना मोना बिनि खोथा, खिन्थु बेयाव होमबा सानैबो बिसोर गावसोर अख्लायलायबाय। दा क'क्राझारनि खेथ्रआव एकमात्र सिंगेल मा ब्रेन्डजों आं बेखौ दिनै बुंनो सानदों, ओंखायनो आं नेगासिनो दंमोन रिप्लाय होनो थाखाय। दिनै बिथांमोना ओरैबायदि लासिं सिं दे बाथ्राखौ आं बेखौ ओंखायनो बिपिएफखौल आं नेगासिनो दंमोन सोरखौ गसेट खालाम होनना, अलरेडि आं मिथिखागौ जे आदा खाम्फाखौ होगोन होननानै, खिन्थु दिनै फाइनालि जाबाय। बेयाव आरो खुनु प्रकारैबो आंखौ फेजेननो हाला, न'आव उन्दुनानै थानानैबाबो आङो कन्टिनिउवास मिडियानि थ्रुयै होनबाबो आं। देरहाबाय, बेयाव खुनु रैखा गैला आरोखि। बिसोरो एकमात्र आंखौ बुंदों गोबां जेनेबा जोंनि जनगस्ति भाइफ्रा जेनेबा लिडारफ्रा बर'फ्राबो आरो मुस्लिमनिफ्रायबो जे सार नोंथांजों जुदि कन्टेस्ट खालामनो हायोमोनब्ला राजु कुमार ब्रह्मल' सेंग्रा मानसि इन्टारेस्ट आरो बिथाङा फाइट नांनो हागौ, खिन्थु नोंजों समान स्ट्रं केन्डिडेटआ बिटिसिआव गैया होनदों आरोखि। बेखौ स्पस्त खोथा, बे थार बाथ्रा नंगौ नोंनिया। दिनैनि खेथ्रआव आं बुंदों एमपिआव जाहैबाय sympathy vote most strong candidate जानांगौ, नोंहा माब्लाबा देरहानो हाजार हाग्रामाया बा प्रमदा जेसेबांखि सेस्था खालामा मानो बे एमसि एमएलए इलेक्सन नङा, एमपि नङा, बे जेननाया खाथां रिक खुनु माबा गैखाया आरोखि, बासायनो हाया बेखौ। खारन चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे मोननै हान्जानिफ्रायबो बिजाथि महरै थिखोबाय नङा इउपिपिएल बिसिनिफ्राय, जोबोद मिनिथावथाव। खिन्थु आं बेखौल' अपेक्षा खालामनानै दिनै फाइनालि मोनबाय, बिथांमोना जेननाया खाथा। खिन्थु फाइटआ जुदि इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोनोबा राजुखौ राजा आदा राजुजों सेंग्रा हिसाबै बेबो स्ट्रं आंबो स्ट्रं हिसाबै जथेस्थ' जोङो फाइट फाटाफाटि फाइट जागौमोन। ओमफ्राय सोर देरहायो देरहा बे उननि खोथा, खिन्थु दिनैनि खेथ्रआव जों जेननाया 100% खाथा, बेयाव खुनु रैखा गैया। पिआरपि पार्टिनिफ्रायनो देरहानाय बे निश्चित जागोन आरोखि जोंनि पार्टि नङा, बेबायदि खोथा नङा। रायजो राजाया अननाय आरो जथेस्थ' आंनो बावहरगोन, मानो होनना बुङोब्ला रायजो राजाखौ जोंनो अराय सम नांगौ। आरो आं दिनै चिरांनि खेथ्रआवबो आं नेग्लेक्ट खालामा, बाक्सानि खेथ्रआव बे खोथायानो बाथ्राया पाब्लिकफोरनि बुंनाय माखासे दुखु मोननानै बे जाथायखौ बुंदों। खारन क'क्राझाराव दिनैसिम लिडार गैला नामा? मानो दिनै बारे बारे माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा मानो डिप्राइभ जागासिनो दं, बे खोथायावसो बुंदों आरोखि। सैथो बाथ्राया बे थार। खारन सानै बिजाथि महरै बे सामायन' मोनसे फिसा डिस्ट्रिक्टनिफ्राय सानै होबायबा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव लिडारा गैला, बे थार बाथ्रा नंगौ। बाक्सा आरो चिरांल'सै। आरो बे खोथाखौ बुंदों आरो क'क्राझारनि खेथ्रआव लिडारानो जोब्बाय नामा? दा नोंथाङा बेसेबांसो भट लानानै देरहासार जागोन होननानै? बेखौ आङो बुंथ'नो हाया, खिन्थु दिनैसिम कन्टिनिउवास दा जेरोखोम आङो मोनथिनाय मोननाय बायदिब्ला आरोखि पाब्लिकफोरनि बुंनायनि खेथ्रआव बे 100% देरहाना निश्चित। जे बे बाट बेखौ बुंनो आं दा बुंनो हाथ' बेसेबां लानानै भट देरहागोन देरहा, खिन्थु दिनैनि दिनाव पाब्लिक रिलेसनशिप पार्टिनिफ्राय बिजाथि महरै जिहेतु आंखौ सायख'दोंब्ला बेयाव आरो खुनु प्रकारैबो आंखौ जेननो हाया, बे 100% रोखाखा आरोखि। खारन बिसोरनि उइकआ बेनो, खारन मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय इउपिपिएल बिपिएमनिफ्रायबो होबाय। आं बे टाइमखौल' नेगासिनो दंमोन, खिन्थु आं नै 1 घन्टानि फरायनो बा 2 घन्टानि नोंथांमोननो बेनि माबाखौ एसएमएसखौ हरनाय जाबाय स्ट्रंलि। बेखौ रायजो राजा आइ आफा फंबायफ्रा जुदि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा नुदोंब्ला निस्सय बेखौ बुजिनो हागोन, सिन्था खालामगोन फैबाय थानाय दिनाव। दिनै आं मोनसे स्पस्त खोथा नोंसोरनो बुंनो सानदों, दिनै माथ्र बाक्सायाव दङ 2.5 लाख बा 3 लाख भट, बिनिफ्राय जाहैबाय चिराङाव 2 2.5 लाख 5 लाख। जोंना कनस्टिटुएन्सिया दिनै बेसेबां दं? जोंना 7 एमएलए नङाबा समस्ति, 7 एमएलए समस्ति गैयाबा 8.75 लाख दं। मा खेथ्र बिसोर मोननै ज' बुजाबाबो हाया माथो। बेखौ अंखखौ बिसोरना मेनेजमेन्टआ खम जादों, खमजुरि, बेयाव खुनु प्रकारै बिसोर जे माबाला देरहाला। चिराङाव चिरांनि खेथ्रआव केन्डिडेट सानै होनायनि थाखाय इउपिपिएल बिपिएफआबो बे जेननाया स्पस्त जाखाबाय। खिन्थु क'क्राझार खेथ्रआव पिआरपि पार्टिनि नेतृत्व बे 100% खाथां देरहाबाय। आरो सोरबाफोर जुदि निदुला तिदुला हैबा खुनु फेक्टर नङा, खारन एमपि गेलेनो मोनसे फेस नांगौ, जथेस्थ' फेसआ दंखायो। बेखौ आं खुनु प्रकारैबो दस्रा पार्टिनिखौ आं बुंनो थाङा, खिन्थु नैबे मुहुर्त टाइमाव 2024आव फैबाय थानाय दानाव बेयाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाय खाथां आरोखि। गोजोन्थों। नोंथाङा जुदि देरहानानै जुदि नोंथाङा एमपि इलेक्सनाव देरहासार जायोब्ला रायजो राजानि थाखाय मा खामानिखौ मावगोन नोंथाङा? बेथ' नंगौ, नोंथांनि सोंनायाबो थार। मानो होनना बुङोबा पाब्लिकखौथ' जोङो सासे जुदि इसोरनि अननायाव जुदि अबंलावरिनि गेजेराव जुदि बारग'लाङोब्ला बा देरहायोबा फैबाय थानाय दानाव आं बुंनाय नङा जे प्रत्येकथा जनगस्थिना साख्रि बाख्रि होगोन, बे हानाय बे खोथाया थार नङा। खारन साख्रि बाख्रिया स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव बिटिसि सरकारनि आन्दारावसो थायो, टारगेट प्रग्रामावबो। खिन्थु नैबे खेथ्रआव मुहुर्त टाइमाव बुंगोन नोंगौ, बबेबा सोरबा फ्लाड थाड जायोबा सिटुवेसन जायोबा बेफोरखौ कन्ट्रल खालामनाय मानाय गिदिर गिदिर हस्पिटाल मोजां इउनिभार्सिटि बेफोरखौ आं लाबोनो सेस्था खालामो जेसेबांखि हायो एमपि फान्डनिफ्राय। आरो बिभिन्न जनगस्थिखौ आं इकुवेलिटि पार्टालि देगोन, समान समान बयखौबो अधिकार होनानै नायगोन, बेनो आंनि दायथ' थागोन आरोखि। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417। 656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713। बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।